खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै जोङो बिटिसि टेट रिजाल्टनि सोमोन्दै सावरायगोन। दा बिटिसि सरकारनि टेटनि रिजाल्ट एबा टेटनि एपइन्टमेन्टखौ लानानै गोबां सोद्रोमा बिथांमोना गोनो गोथो जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बिटिसि टेट रिजाल्ट 2026 माने बेनि बिटिसि टेटनि जा रिजाल्ट एबा एपइन्टमेन्ट दा बेखौ लानानै गोबां केन्डिडेट बिथांमोना गोनो गोथो जाबाय दङ दिनैसिम। मानो होननानै बुङोब्ला दा बिटिसि सरकारा सरकार सालायगासिनो दं। दा बेनि उनाव लोगोसे एमएलए इलेक्शन जोबखांबाय। दा बेयाव माखासे गोनो गोथो जाबाय। दिनै बिटिसि सरकारा माब्ला एपइन्टमेन्ट रानगोन एबा टेटनि रिजाल्टखौ होगोन दा बैफोरखौ लानानै गोनो गोथो जानायखौ नुनो मोननाय जादों। अब्ला नोंथांमोना दा भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला दा बैनि माखासे आपडेटफोरखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा बिपिएफनि सासे दैदेनगिरि बिथाङा दा बै बिटिसि टेटनि आपडेटनि सायाव गोनांथार माने खौरांफोर होदों। दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बाथ्राखौ रोखायै बुजिमोननो हागोन। हेलो गुड मर्निं। टेट टिचारनि एपइन्टमेन्टखौ लानानै गोबां मानसियानो मेसेज हरगासिनो दङ। जोंना दाखालि बावै स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय आरो जेसेबां थाब हायो टेट एलपि आरो इउपिनि मेरिट लिस्टखौ होनो थाखाय सावरायलायनाय जाबाय। টেট টিচাৰৰ বিষয়ে বহুতে মোক মেছেজ কৰি আছে। দিনাখন আমাৰ টেট টিচাৰৰ স্ক্ৰিনিং কমিটিৰ মিটিং এটা হৈ গ'ল আৰু মিটিঙত মানে যিমান পাৰে অতি সোনকালে টেট টিচাৰৰ যিবিলাক মেৰিট লিষ্ট এইটো পাব্লিছ কৰিবৰ কাৰণে আলোচনা কৰা হৈছে। আপোনালোকে কেইদিনমান অপেক্ষা কৰিব লাগিব। তাৰপিছতে টেট মাষ্টাৰৰ চাকৰি নিযুক্তি পত্ৰ আপোনালোকে পাবলৈ সক্ষম হ'ব। এইখিনি কথা আপোনালোকক মই সকলোকে জনাইছো। साननैसो नेबावनांगोन। नोंथांमोना बिनि उनावनो मेरिट लिस्टखौ मोनगोन बा एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हासिगोन। दाखालि बावै अलरेडि बेनि सायाव सावरायनाय जाबाय आरो मिटिङाव बेखौ डिसिसन लानाय जाबाय। थेंक इउ। हेलो गुड मर्निं। टेट टिचारनि एपइन्टमेन्टखौ लानानै गोबां मानसियानो मेसेज हरगासिनो दङ। जोंना दाखालि बावै स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय आरो जेसेबां थाब हायो टेट एलपि आरो इउपिनि मेरिट लिस्टखौ होनो थाखाय सावरायलायनाय जाबाय। টেট টিচাৰৰ বিষয়ে বহুতে মোক মেছেজ কৰি আছে। দিনাখন আমাৰ টেট টিচাৰৰ স্ক্ৰিনিং কমিটিৰ মিটিং এটা হৈ গ'ল আৰু মিটিঙত মানে যিমান পাৰে অতি সোনকালে টেট টিচাৰৰ যিবিলাক মেৰিট লিষ্ট এইটো পাব্লিছ কৰিবৰ কাৰণে আলোচনা কৰা হৈছে। আপোনালোকে কেইদিনমান অপেক্ষা কৰিব লাগিব। তাৰপিছতে টেট মাষ্টাৰৰ চাকৰি নিযুক্তি পত্ৰ আপোনালোকে পাবলৈ সক্ষম হ'ব। এইখিনি কথা আপোনালোকক মই সকলোকে জনাইছো। साननैसो नेबावनांगोन। नोंथांमोना बिनि उनावनो मेरिट लिस्टखौ मोनगोन बा एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हासिगोन। दाखालि बावै अलरेडि बेनि सायाव सावरायनाय जाबाय आरो मिटिङाव बेखौ डिसिसन लानाय जाबाय। थेंक इउ।